आं सान्दों 34 ना 35 टिभिया माने जाननानै दं अडिटोरियामाव बेनिफ्राय आं सोंबाय सासे तामिल अर्गेनाइजारनाव why these people are माने ready to take snaps some chief minister or somebody may come आं बिदिनो बुंबाय no brother our eminent poet in Tamil Nadu he has published 150 poems book नायदो 150टा बियो कविता लिरदों आरो मोनसे पद्म विभूषण बियो बेनिफ्राय बियो माबाबो मोनबाय ज्ञानपीठ बटाबो मोनबाय पद्मश्रीयाथ' बारलांजोबबाय आसरित I want to see this fellow होननानै ओंखारलांनानै आं सासे तामिल गथ'खौ लानानै नायबाय बेबायदि बे माद्रास इउनिभार्सिटिनि बे फुटपाथनि मोनसे पाक्कानि माबायाव बेयो गावसिनि लुंगिखौ गाननानै जिरायनानै दं एखे खला मला मानसिया एखे लानथें बारथेंथार ओमफ्राय आं इन्ट्रडिउस खालामहैबाय आरो उमुक सुब्रमण्यम जाबाय येस जाबाय कनग्रेचुलेसन हि इज द चिफ गेस्ट अफ दिस सेसन बेनिखायनो बे मन्त्रि बिधायक जोंनाथ' मन्त्रि बिधायक टिभ फैब्लासो बिराद टिभि फैयोना दाथ' टिभियानो गैया लाया खारन दं आं बेखौ बुङा I have a lot of experience in my life लाया मोजां माबाखौ बारा लाया ए बानेश्वरा मोदोमाव दानां आच्छा बेनिफ्राय माने ओरैबायदि बे जेलानिखि चिफ गेस्टआ हाबो ओरैबायदि मिडियाया माबाजोब्बाय घेराव खालामजोब्बाय माबाय I am surprised बेबायदिबो आं नुदों आरोखि दे जाय हक जे इमिनेन्ट राइटारफोरखौ जोङो पदम मर्यादा होनो रोंनांगौ जोङो खन्थाइगिरिफोरखौ मर्यादा होनो रोंनांगौ साहित्यिकफोरखौ मर्यादा होनो रोंनांगौ जोङो जायफोर थुनलाइगिरि दं बिसोरखौ मर्यादा होनो नांगौ आरो दिनै जोङो साहित्य एकाडेमि मोनग्रा मानसियाबो आलाय सिलाय जानो गोनां जायो जायगा मोना जिरायनो दायासाव That is not a way. किंतु other communities, बिसोर बिराद साहित्यिकफोरखौ सन्मान होयो. They respect the writers, they respect the literature person, not politician. But what about our people? माने आंखौ ओंखायनो स्ट्रेट फरवार्डखाय आंखौ गाज्रि मोनो आरो